खुलुमबाय दिनै 8 जानुवारि 2024 समबार जिल्ला बेंगिरिया एबा डीसीआ खौरांगिरिखौ बुदों। नगावनि डीसी नरेन्द्र साहाया चेतना चेनेलनि खौरांगिरि दीपांकर मेधि मुंनि सासे खौरांगिरिखौ आइजोनि पेन्सननि रांखौ मोनैनि सायाव सोंथि खालाम थांनायाव डीसीआ सीसीटीवी केमेराखौ अफ खालामनानै गाग्लोबदों आरो दीपांकर मेधिखौ पुलिसनि बडीगार्डआ बोना लांदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै गोबां खौरांगिरिफोरा नायबिजिरनो थाखाय दाबि खालामनाय जादों। अदेबानि सिङाव मा जादों मा जायाखै बेखौ नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों। गावलायनाय जादों। जम्मू एन्ड काश्मीरनि शोपियानाव रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गिथाव बाथाव गावलायनाय जाथायाव सासे उदखारिया गावथारजादों। लोगोसे दासिमबो उदखारिफोरनि बेरेखा अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। मुम्बाइनि कुराराव मोनसे मुगैथाव लाजिनांथाव आरो साननो गोनां खौरां। सासे 36 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि 14 आरो 13 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'खौ जिनाहारि खालामनानै गथ' दोननायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरि दुथां सुबुङा पुलिसजों हमजादों। दायनिगिरिया बे जाथायखौ थांनाय 3 बोसोरनिफ्राय खालामबोगासिनो दंमोन आरो सानैबो फिसाजोखौ सोरनोबा जुदि खोन्थायोब्ला नोंसोरखौ बुथारगोन होननानै सिगिनानै दोनबोदोंमोन आरो बिनि बिसिया थांनाय 10 बोसोर सिगां थैदोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै लकेलनि मानसिफोरा दायनिगिरिखौ आलायनो थाखाय दाबि खालामनाय जादों। अदेबानि दौलेंहोनो थाखाय दाबि खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय जराबाद ओनसोलाव बीजेपीनि एमएलए आरो आसामनि बारग' मन्त्रि रन्जित दत्तनि फिसाज्लाया जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखाय पुलिसजों हमजादों। हमजानाय बीजेपीनि दैदेनगिरिनि फिसाज्लानि मुङा जाबाय दीपज्योति दत्त। बेजों लोगोसे बिनि सानै लोगोआबो हमजादों, नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। इउपिपिएल सोरखार आरो प्रमद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव अस्ताद मास्टार। सोरहाबा जुदि साबोन कम्पानि बा सेन्डेल कम्पानि बा माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला इउपिपिएलनिफ्राय सोलोंना लानो हागोन। बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो, नाथाय जेबो खामानि मावाखै, बेखौल' मावदों। हाग्रा महिलारिया गासै बिदेशनि रायजो राजानि थाखाय मोजांखौ सानो, नाथाय प्रमद बर'आ गावनिखौल' सानो होननानै कास्टम बसुमतारिया बुंदों। इउपिपिएल सरकार आरो प्रमद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद। आं बुंबाय अबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला। बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो, जेबो खामानि मावाखै, बेबायदि खामानिखौ मावदों। ओंखायनो दिनै सोर बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन? इउपिपिएलनिफ्राय जोंनावसो फैदों। खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बर'आ जोंनाव फैदों। इउपिपिएलनि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन, बिपिएफ दोलोआव फैदों। दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना इउपिपिएलनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों। दा ओंखायनो बिथांमोना बखिबायथाय बखिथों, नाथाय बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय इउपिपिएलनिफ्राय जोंनाव ट्रेफिक जाम जानानै दङ। हाग्रामा सारा सम होनो हायाखै। दिनै लाइमोनफोरा बिपिएफ दोलोआवसो फैदों। मानो फैदों? दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै, जोंनि थाखाय जुजिदों। बिथाङा बुंदों प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव। दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि बिटिसिनि सासेबो कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनला, बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनो। दिनै मा होनो भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमद बर'आ सानला। दिनै हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा? बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगौ। प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा? जे बिटिसिआव आबादारिफोरनि थाखाय इरिगेसननि खामानि जानांगौ, खेतियकफोरनि खोथाखौ साननांगौ। दिनै प्रमद बर'आ खेतियकफोरनि खोथाखौ सानला। दिनै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा? जे जोंहा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफ्रा साख्रि मोननांगौ। दिनै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा? जे बिटिसिआव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोजां जास्टिस मोननांगौ, साख्रि बाख्रि मोननांगोन। ओंखायनो प्रमद बर' हाटाव बिटिसि बासावनि मिनिङानो जाहैबाय बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन, बिटिसिनि फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन, बिटिसिनि आबादारिफोरनि जेंनाया जोबनांगोन, बिटिसिनि फरायसाफोरनि जेंनाया जोबनांगोन, बिटिसिनि मोनफ्रोमबो जेंनाया जोबनो नांगोन। ओंखायनो आरो जेंनाया जोबनो नांगौब्ला प्रमद बर'आ सासनाव थानायजों जानाय नङा। प्रमद बर'खौ जों बोखांनांगोन। ओंखायनो दिनै गामि गामि फैयोब्ला पिकनिक जानाय, अबा साहा दखान, अबा लामा बास जेरावबो सोलिगासिनो दङ। प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन। ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्ला कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लोब लोब हाबदों। दिनै मा बिनि इसाराया मा? बिनि इसाराया बेनो जे हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो।
बे गावनि खोथाखौ साना नाथाय प्रमद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमद बर'आ ओंखायनो प्रमद बर' हाताव BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम BTC मा होनो प्रमद बर' हाताव BTC बासाव प्रमद बर' हातावनि मिनिङानो बेनो दा ओंखायनो प्रमद बर' हाताव BTC बासाव माने मा BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमद बर'आ बोख्लायजाथारनो नांगोन थेंक इउ मोनसे सोंलु नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि